क'क्राझाराव थांदोंमोनलै अखा हाथेबाय नै लामायाव एखेबारे ओरैबायदि हादों गाबोन दिनै नै ओरैबायदि होख्लायखाबाय अखाया दसेल' हानाय मानिनांखासिगोन नाथाय गैया मा गैया मेसें बोथोराव अखा हानायनि बोरै साथा माबानानै लानानैहाय हान्थिनाय लामा ससेयावनो ओरैबायदि नै बिबार थाना दं मेजिक लानानै बेहायनो साबसक्राइब खालामाखैला लोगोफोर साबसक्राइब खालामना होदो जाहाथे माने गोदान गोदान भिडिअ लाबोनो हायो आरो लाइक खालामदो आरो शेयार खालामनांगौ बिदि हामबायसै जों दायो माने नाम्बार 1 बालापारा गामियावसो नैबे आदा गेनारामनि जे माने न' बेयावसो जों हारसिंनानै हाबफैनांबाय नै जोंनि संगाजों ओरैबायदि खनथ'लायबाय नै मैया गोजांनायानो अब्लासो नै नाय माबायदि बानायदों नै बियो माने एलपि गारिया जाहैबाय आदा गेनानिनो आरोखि बियो माने भुटानावहाय औवा लाङो नालाय बेनिखायनो बियो एलपि गारिखौ बायना लाबाय आरोखि औवा गोलाव लाङो बियो भुटानाव बेहायनो नं 1 बालापारा गामियावहाय आरोखि बिनि न'आ लामायावनो बेबायदिनो माने गारि दोनग्रा ओमफ्राय पेट्रल बेबायदिनो फानग्रा बेबायदिबो बानायबाय आरोखि बिथाङा बेबायदिनो माने साहा थांखायो नालाय मानसिया बेनिखायनो बियो साहा थांथावथाव माने थावबो लाबोनाय जायो आरो ओमफ्राय लामायावनो फाननाय जायो आरो बेबायदिनो ओरैबायदि न'खा फाग्लाखौ दसेबो लामा गेजेरावनो ओरैबायदि हाथेबाय जोंखौहाय ओरैबायदि हाथेबाय जोंखौहाय ससेबो नखायानो माने दफाल' हायो हुरा हायो आरो नागारो हुरा हायो आरो नागारो आरोखि बेनिखायनो जोङो माने लामायावसो जों थाथ'नांबाय आरो बेलाय नै ओरै थांबाय खोला ओरै थुक्राझारजों थांबाय ओमफ्रायो बेजों जाहैबाय माने साहाजों थांनाय जाहैबाय आरोखि बालाझार सान्तिपुर लामा सान्तिपुर थांग्रा लामा आरोखि बियो हामबायसै बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै थेंक इउ